जेब्ला आं मोनाबिलि समाव देवज्रा दैमानि गाथोनाव जिरायो अब्ला जाखांफैयो नोंनि रंजालि महरा आंनि गोसोआव। नोंनि महरादि बेसे समायना, गलाब बिबार बादि नायबाय थाथावथाव। गोसोखाङो आं जों सानैनि बै समनि रायज्लायनायफोरखौ। नोंनि गोदै गोदै रावाव फागोला जायोमोन आंनि गोसोआ। एखनब्ला जाखांफैयो नोंनि मिनिस्लु मिनिनाया आंनि गोसोआव। दाबोनो गोमोराखै रजे नोंनि रंजालि महरा। फैफिनदो मोनाबिलि सिख्ला नों आंनि जिउआव। फोरमायफिनदो रजे नों आंनो गोसो गोरबोनि बाथ्रा। नेनानै दं आं नोंखौनो देवज्रा दैमानि गाथोनाव जिरायना। आयौ मोनाबिलि सिख्ला नों फैफिनदो